बिटिआर एकरनि दफाखौ मावफुंनायाव दिनै इउ पिपल दोलोखौ मानगोनां दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि दैदेनगिरिफ्रा समर्थन होनायाव हेफाजाब होनायाव आंहा बुंनांगौ गैया। आङो मोनसे आरटिआइ होदोंमोन आरो आं सोंदोंमोन जे 6.3 दफा माने बिटिआर एकरनि 6.3 दफायाव दङ दे स्कुल आरो कलेजखौ आसाम सरकारा सरकारि नङिफोरखौ सरकारि खालामनानै होनाय जागोन। इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बेयो जोबोद जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। एसेबां गिदिर खोथा जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय 10टा कलेजेसफोरखौ सरकारि खालामनाय जाबाय होननानै रायजो राजाफोरखौ थगायनानै दोनदों। बेखिनिसिम थगायनायनि दिनै फोरमान आरो बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों प्रुफजों लोगोसे सावरायगोन। स' हेल' एभ्रिवान, वान्स सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' जों दिनै नोंथांमोना नुगासिनो दङ जे मेल मिटिंफ्राव बा मिडियानि गेजेरजों प्रमद बर' सारा बिटिआर ओनसोलाव थानाय 10टा कलेजेसफोरखौहाय सरकारि खालामनाय जाबाय होननानै। फारसेथिं बिक्रम दैमारि आदाया मोनसे नटिफिकेसन लेखा दिरुनदों। बे लेखायाव लिरनाय दङ जाहैबाय आसाम गभर्नमेन्टआ दिनैसिमावबो बिटिआर एकर्डनि गेजेरजों मोनबो कलेजेसफोरखौ सरकारि खालामनाय जायाखै होननाय। रायजोफोरखौ बेसेबां थगायदों आरो माखौ थगायनो हाबावो। दा दिनै आं मिथिनायाव जेनेबा सोरबा लोगो बा मोनसे खोथाखौ आङो बुंग्रोनो सानदों। दिनै बबे कलेजफ्रा सरकारि जादों बेनि लिस्टखौ दासिमबो जोङो मोननाय जायाखै। बेनि नम्स आरो लिस्टखौ प्रमद बर' सारा होयोबा मोजां जायो, दिपेन बर' सारा होयोबा मोजां जायो। नाथाय आं मिथिनायाव जायफोर सोरनिबा न'नि बिबथै बिमादै बा लोगो दिगि सोरबा प्रफेसार मावनाय अफिसाव मावनाय थायो, जे जायफोर कलेजआ बेबादि जाबाय होननानै फोसावजादों, सरकारि जाबाय होननानै, बे कलेजनि जेनोखि प्रफेसारफोरनि बेथननि नम्स सरकारि कलेज हिसाबै बियो सरकारि बादि जायाखै। आरो जायफोर इनफ्रास्ट्राक्चारफ्रा सरकारि कलेज जानाय लोगो लोगो फैनांगौमोन, जायफोर नम्सफ्रा कलेजनि जायफोरनाखि इनफ्रास्ट्राक्चार फैयो गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो बिनि नम्स मथे बियो जायाखै। आरो प्रफेसारफोरनि लेक्सारारफोरनि बेथनाबो बेबादि जायाखै। अनलि नामावल' गभर्नमेन्ट जाबाय होननानै फोसावदों होननानै मिथिनो मोननाय जादों आङो। दा अब्ला दिनै नायदो, बेखौ लानानैनो प्रमद बर' सारा बेसेबां राजनितिकनि खोथा बुङो। आरो बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि मानगोनां दिपेन बर' साराबो गोबां खोथा बुंबोबाय। सरकारि जाबाय, बिटिआर एकर्डनि गेजेरजों मोन10 कलेजफोरा सरकारि जाबाय होननानै। प्रमद बर' सारा राजखान्थियाव थानाय हिसाबै बे खोथाखौ राजनितिकआव एसे एनै सोलाय सोल' बुंनाया बिनि थाखाय गोरलै जाथावगौ, राजनितिकआव थाग्रा हिसाबै। नाथाय दिपेन बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बे खोथाखौ बुंथावा। खारन जि जाखाथाराखै, गभर्नमेन्ट जाखाथाराखै, बेखौ जाबाय होननानै बुंथावा। जोंनो सैथोखौसो आसि दिन्थिनानै खोन्थानांगौ। दा बेनिनो फोरमान हिसाबै बिक्रम दैमारि आदाया मा बुंलांदों बेखौ A to Z नायलांनानै जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमहरदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो मोनसे सैथो खोथाखौ लेखाजों आं फोरमायनो सानदों। लेखायानो जाहैबाय अफिस अफ दा डाइरेक्टर अफ हायार एडुकेसन आसाम। आङो मोनसे आरटिआइ होदोंमोन आरो आं सोंदोंमोन जे 6.3 दफा माने बिटिआर एकर्डनि 6.3 दफायाव दङ दे स्कुल आरो कलेजखौ आसाम सरकारा सरकारि नङिफोरखौ सरकारि खालामनानै होनाय जागोन। अब्ला दिनै बिटिआर एकर्डनि दफा बायदि 6.3 बायदि दिनै बिटिआरआव प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव खैथा कलेज आरो स्कुलखौ सरकारि खालामनाय जाखो। नाथाय आसामा ओरैबायदि रिप्लाइ होबाय जे इन दा 2013 आरो 2018आव 14 खान कलेजखौ सरकारि खालामनाय जादों होननानै बिथांमोना आंनो रिप्लाइ होदों। बे रिप्लाइआ नभेम्बरनि 21 तारिख आंनियाव फैदों। अब्ला दिनै बेखौनो बुजिनानै मोनदों जे प्रमद बर' बिथांनि सरकाराव आरो बिटिआर एकर्डनि दफा बायदि 6.3 दफा बायदि गंसेबो स्कुल आरो कलेजखौ सरकारि खालामनाय जायाखै।
होननानै बिथांमोना दिनै रिप्लाइखौ हरदों। हाग्रामा महिलारिनि दिनाव जा 2013 आव 11टा खालामबाय, 2018 आव रिसाफार खालामना आरो गंथाम कलेजखौ खालामफिनबाय, बेखौल' बिथांमोना खालामबाय होननानै रिप्लाइखौ हरदों। अब्ला दिनै जोङो नुनो मोनदों, मेल मिटिंआव बुंबाय थानाय जों खोनादों, मानगोनां प्रमद बर' बिथाङा गले गले मेल मिटिंआव बुंगासिनो दङ जे 10खान कलेजखौ जोङो सरकारि खालामनो हाबाय। नाथाय आसाम सरकारा बुंदों जोङो गंसेबो कलेजखौ जों सरकारि खालामाखै, जे 2013 आरो 18 आव जा खालामबाय बेनो जाबाय। आरो मानगोनां एडुकेशन डिपार्टमेंट बिटिसि आ बुंहरखाबाय जे 10खान कलेजखौ जा बिटिसि आ खालामदों बियो गभर्नमेंट एमेन्डमेन्ट बिल गैया, बेयाव जेबो क्राइटेरिया गैया, बेखौ दिनै स्पष्ट बुंखाबाय। दिनै जों नुदों मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' साराबो गले गले बुंनायखौ जों खोनादों मेल मिटिंआव, जे 10खान कलेजखौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों सरकारि खालामनो हाबाय होननानै। नाथाय नंखायाव बोरै नोङो सास्टेन खालामनो हाखो? नंखायाव बोरै दिनै इउपिपिएलखौ दिनै समर्थन खालामनो हायो? आंनिफ्राय आं व्यक्तिगत हिसाबै आं बुंगोन जे सैथोजों नंगौआव बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनायाव दिनै इउपिपिएल दोलोखौ मानगोनां दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि दैदेनगिरिफ्रा समर्थन होनायाव हेफाजाब होनायाव आंहा बुंनांगौ गैया। निस्सय रायजोआबो निस्सय बुंनांगौ गैया। नाथाय दिनै नङैयावनो नंखायावनो जाय कलेजा सरकारियानो जायाखै, जाय स्कुला दिनै सरकारियानो जायाखै, बेयाव नंखाय खोथायाव बोरै समर्थन होनो हायो? बोरै नङिखौनो नंगौ होनना रायजोनि सायाव बुंनो हायो? लेखाया जिखौ बुङो बेसो सैथो जायो। दिनै मा दं, मानि थाखाय बुङो, मा कारनाव सरकारि जायैखौनो जाबाय होनना बुङो, बिनि रहस्य आरो ओंथिखौ आं दिनै बुजिया। नाथाय आं दिनै बुंगोन, आबसुआनो जा, दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, बर' साहित्य सभायानो जा, सोरबा आबोबानो जा, बनस'आनो जा, सैथोजों एबसु माबाखौ इउपिपिएलखौ समर्थन होनायाव, बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनायाव हेफाजाब होनायाव आंहा बुंनांगौ गैया। नाथाय दिनै 10खान कलेजा जायाखै आरो खालामाखै होननानै रोखा रोखा लेखायावनो लिरनाया दंखायो। बेनिखायनो खावलायदों जेन गोरोन्थि जाबायबा निमाहा खालाम, जेन सैथोजोंसो नोंथांमोना दिनै रायजोनि गेजेराव इउपिपिएलखौ समर्थन खालाम, नाथाय नंखायजों नङा। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव व्यक्तिगत हिसाबै बेखौनो बुङो। थेंक इउ। स' नुनो मोनबाय नोंथांमोना। स' भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ फर वाचिं।